जायाखैबा निमाहा हो जेनेबा सापर्ट खालाम सानाव बाथाय गिलुं गिलुं हराव बाथाय खारलुं खारलुं खम जादोंहाय माइ बारि बारि थाखुमा बायनांदों लेवारफोरनो आदार होनांदों लेवारफोरनो आदार होनांदों सानाव बाथाय गिलुं गिलुं हराव बाथाय खारलुं खारलुं खम जादोंहाय माइ बारि बारि थाखुमा बायनांदों लेवारफोरनो आदार होनांदों लेवारफोरनो आदार होनांदों उदांस्रि हादोर नों बेसे गोजानाव मोनहैमारगोन नामा नोंनि थावनिखौ मोनहैमारगोन नामा नोंनि थावनिखौ दुम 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 दाम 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 बेसे खोनाबोदों गावजों गाव नांज्लाय खमज्लाय बेसे नुबोदों दुम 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 दाम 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 बेसे खोनाबोदों गावजों गाव नांज्लाय खमज्लाय बेसे नुबोदों दाबोनो मोनाखै दाबोनो जाफुङाखै जोंनि बर' रायजोआ दाबोनो मोनाखै दाबोनो जाफुङाखै जोंनि बर' रायजोआ सानाव बाथाय गिलुं गिलुं हराव बाथाय खारलुं खारलुं खम जादोंहाय माइ बारि बारि थाखुमा बायनांदों लेवारफोरनो आदार होनांदों लेवारफोरनो आदार होनांदों उन्दैनिफ्राय खोनाबोदों बुरैलायबाय आय' उन्दैनिफ्राय खोनाबोदों बुरैलायबाय आय' दासिमबो मोनाखै दासिमबो जाफुङाखै जोंनि बर' रायजोआ उन्दैनिफ्राय खोनाबोदों बुरैलायबाय आय' उन्दैनिफ्राय खोनाबोदों बुरैलायबाय आय' दासिमबो मोनाखै दासिमबो जाफुङाखै जोंनि बर' रायजोआ उदांस्रि हादोर नों बेसे गोजानाव मोनहैमारगोन नामा नोंनि थावनिखौ मोनहैमारगोन नामा नोंनि थावनिखौ दुम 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 दाम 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 बेसे खोनाबोदों गावजों गाव नांज्लाय खमज्लाय बेसे नुबोदों दुम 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 दाम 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 बेसे खोनाबोदों गावजों गाव नांज्लाय खमज्लाय बेसे नुबोदों दाबोनो मोनाखै दाबोनो जाफुङाखै जोंनि बर' रायजोआ दाबोनो मोनाखै दाबोनो जाफुङाखै जोंनि बर' रायजोआ सानाव बाथाय गिलुं गिलुं हराव बाथाय खारलुं खारलुं खम जादोंहाय माइ बारि बारि थाखुमा बायनांदों लेवारफोरनो आदार होनांदों लेवारफोरनो आदार होनांदों लेवारफोरनो आदार होनांदों लेवारफोरनो आदार होनांदों गोजोन्थों।